जाबावगोन आलुजों हौवाफोरनि खामानिबाबो आंसो मावनांगौ र' नोंखौ आलो बे फाप्पिया दाबो सिखाराखै नामा बियो र' बेखौ गथ' गथायखौ फोरोंनो नागारै गावसो उन्दुबाय थादों इयो बेखौ दिनै नागारखाया आङो नै माथो मोननो रोङिया माब्लाबानो सिखारलांबाय बबेबा हासार गोनां जायगायाव रोदा सुबाय बे नोंखौ दिनै बाथोन देग्लायसो गारथारगोन आं जेरै आलु एरि सालु फैल' नों आलु गेसाव हासार गैयाव जोनो मोननाय रोदा हाबबाय सना नोंनि महरा सना आंनि बिखायाव सना आंनि बिखायाव Hey! I am Potato, local Malik. Monty MLA, जायो बयबो उरलु उरलु आरो जाबावो बाजै गेमसि आरो आदा लावदुम सोरबा खोनाबाय नामा खोनायाखै जिबा रांजों बायजानाय आं आलु मोनो आं बयनिबो सारायाव रोगारनो हाया नेवसिनो हाया जिरायो आं बयनिबो थोरसि खुरैनि सिथ्लायाव Hey, आं आइखौ हाबा खालामफैनो सिगां बुंखादोंमोन आंनो गेम्सखौसो नांगौ होननानै दा बबाव मालाय लावदुमखौ लांबाय नै बिहामजो हाजार जाखो बे गेम्सआलाय दा बै क्रिसालाय ब्लग बानायग्राया माथो जाखो हाय गाइस हेलो गाइस सेंग्रायालाय माथो जाखो ए हाजोफोरा बुरै बाथि नालाय मिथिलाय लाङा मिथिबा होफैजागौमोन दा फैल' नों मोनजादोंना मोनलोङाखै बे मालायखौ रायखांनो Hey! Hey! बबे गियाराव नांखोब्रा 1 गियार 2 गियार 3 गियार नै दानापा गेब्लेबाय आलु नों हाबाब बिमा माथो नोंखौ दिनै इलाब गोदान नुथारदोंलाय माले सना बेफोरबायदि खालामनो नोंखौ बाजु थादोंहाय बियो र' नोंखौ आइदै बिमा नों मानो बिदि खालामखो आंखौ आइदै गैला बुजुबाय आइदै बिमा नों मानो बिदि खालामखो बुजुबाय रोदा उरांजोबबाय दां गैला
बिदि खालामदो आगै ना बुजिबाय मा मोखांजों खालामनांगौ आङो दा नै आफा दैया दै बियाखै आङो नुवाखै नै माबा बिदि बुजोबखो अब्लालाय स्रां मोननायनि गरसे लैथां बै खनायाव दङ लोंनानै माबायदि अबस्था जानानै दं नुवाखै गसेयावबा इमारजेन्सि जासिनबाय दोनबाय आं ओइ बाजै सेराव दंना गैया जाखोब्रा माथो आगैलाव थांसैलाय दङ र' दङ हाबेसे नांगौ बथलसेसो लाबोदो र' आं लायनि आगै फैसा गैथ'आ दे बाजै उनाव फैगोन आङो खालि बाखिल' लोंनोबो हागौ फैसाखौबा होनो हाया सिन्था खालामनाङालै बाजै एबार खनसेयाव जमा होफैथारगोन आङो सब समाय खालि बाखिल' सिन्था खालामनाङा बाजै होफैथारगोन आं एबार खनसेयाव जमायैनो समाय बिदिल' बुङो दे बाजै सिन्था खालामनाङा होफैथारगोन आं एबार खनसेयाव जागोन दे खरस थानांगौ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर हनै माइबारियाव हाग्रा जाजोब्बाय लेबारा नागिरहैदों हाग्रा दांनो खोनाया हनै माइबारियाव हाग्रा जाजोब्बाय लेबारा नागिरहैदों होनदों मा होनदों दाना हासिब स्राव मालायगौलै आङो बाराद्राय उखियाखौ हामालै सना हामा नों मानो आंनि मुंखौ मुंख'बाय थायो फालाय दुखु फोरमायनोआ आं बिदिब्ला नोंनिसिम नै सना गथ' गथायखौ फोरोंनानै गोरों गोरा खालामनानै IAS IPS अफिसार खालामनानै गोजोन न'खर दानो थांखि लानाया दानि जुगाव दरखारसैलै आजिखालि हाथाय बाजाराव 100 थाखा 500 थाखा लानानै थांब्ला लाजिनांगौ जानानैसो फैयोलै बेनिखायनो मा होद बुंथ'लालां मानसिफोर खोनागौ थांसै दे थां मोनानोसै आरो थाब फै हाबाब आलुसना बिदि होनना मोनथिनायमोनबा आं नोंखौ बुनाय नङामोन ना जौ लोंग्राबाबो साननायफोरा थिगानो नोंना आलु लास्रि मा इबो गैया बिबो गैयालै फागोलै सोरबा सेंग्राजोंसो खारलांखो ना माखोब्रा जारलालै जारला बिसास खालामजाया 12 बोसोराव हाबा जानाय हिनजावफोरखौ ब्रेकिं निउज खोनानायाबो जोबनो थाङा आयै बबेबा गुमा फाग्लिसो मोनजाखो ना माखोब्रा बेलाय आयै नोंखौदेन आयौ Relax my darling relax What happened to you Please sit down my darling Sit down Please take your seat Sit नै सना हाजिरा खामला नागिरनाया मोनबाय गैया मोनाखै दे जेबो नङा दे जोंहा सानैजों गाबोन बोराय बुरैफोरनो थांसै दे सना आथिं आखाया सुइदो आं ओंखाम खुरनो थांसै सानाबो सानजौबायानो
सोर हरलायखोब्रा बेरे फुंजानि नै माथो आफादगिरिसो हेल' मा होनदों खोनाया माबा होनदों दा बेलासियाव आदसा जागोन दे खोन्थानांगौ जाहैबाय होमबा दे जागोन दे दिस्टार्ब लायस्रि बै फालिखौ लाबोलाय थाब लाबो बेनो जागोनदांलै मा खोन्थाथिंलायनांगौब्रा बेलाय जागोन बे गोदान मुगानि गोदान आयदाबो दिहुनहोलांनांगौ फाग्लिलाय दाबो लाबोला नामाब्रा दिरुंखौलाय लाबो माबार शाला आलुखौ हालमाजों सायख'ग्रा मानसि फैया मानसि जाया खोथा गैयालै लाबो दिनै सानसेया सोलिगोन बेजोंनो मा खोन्थाथिंलायनांगौलै सोलिगोन दिन सानसेया र' खुलुमग्रोनांगौ इसोर मा गोदाव सोराव सानलाबायखो होमबा बे रायजोफोर आलुभारा गामियाव दा बेलासियाव मिटिं दङ बेनिखायनो